गोजोन फुंबिलिनि नोंथांमोनखौ आंनि केकेलाइ बड' रादाबाव बरायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दिनै बृहस्पतिबार बाराय नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै जोबजासे खौरांखौ खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लायावहाय मोनसे मोदोम सानाय आरो पेरालाइसिसनि थाखाय मुलि बाहायालाबैनो मोदोम नानायजों आरो मोदोम फिदिंनायजोंनो मालिस खालामनायफोरजोंनो क'क्राझार जिल्लानि एमआरएन हस्पिटालनि खाथियावहाय थेरापिस फाहामनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय गोबां आथिं सानाय, पेरालाइसिस जानाय, मोदोम सानायखौनो फाहामनो हायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेखौहाय मोजांथारै मिथिनो थाखाय थुब्लाव ब्रह्मनावहाय 9940307338 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा सुलाद लानो हागोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जोंनि भारत हादरनि हादोरगिरिनि सायख'नाय भटनि थाखाय केन्डिडेट महरै बिजेपि हान्जाया फोसावनानै होबाय। झारखन्डनि बारग' राज्यपाल होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिनि मुङा द्रौपदी मुर्मु। सावथाल हारिनि सुबुं, बियो एनडिएनिफ्राय जानानै गेलेगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेरेखा केन्डिडेट हिसाबै जयराम रमेशखौहाय फोसावनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पलिटिकेलाव फैनायनि सिगां बियो सासे आइएएस अफिसारमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेरेखा दोलोआ 51% रावबो गावस्रालायाब्ला बेरेखा हान्जानिफ्रायसो राज्यपाल एबा भारतनि प्रेसिडेन्ट जानो हागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। 18 जुलाइआव भट जागोन आरो 21 जुलाइआव बेनि रिजाल्टखौ जोङो मोननो हागोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दैबानाजों लोमजानानै थैनाय सुबुंफोरनि थाखाय 1 लाख रां हिसाबै होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावदों। 1 लाख रांखौ काउन्सिलनिफ्राय होनाय जागोन आरो आसाम हादराबो हेफाजाब होगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो गासै सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनि थाखाय गासै रिपर्टखौ लानानै आसाम सरकार आरो मिरु सरकाराव दैथायहरनाय जागोन एबा साबमिसन होनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, सासे जोनोमगिरि बिमाया गावनि सानबानि गथ'खौनो हस्पिटालाव गारनानै थांदों। खाथियाव थानाय आइजोखौहाय गाइखेर जाहोखांनायनि उनाव बायजोआव सि लायनो थाखाय होलांदोंमोन। उनावहाय आइजोआ फैफिनाखिसै होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनाव बे जाथायखौहाय शिबसागरनि गासै नार्स आरो बिबानगिरि सुबुंफोरा, हस्पिटालाव थानाय गासै सुबुंफोरानो सोमोनांदों। बे जाथाया खनवार, दिहिंता, शिबसागर, आसाम डिमाव मडेल हस्पिटाल काम COCआव जादों। दा गासै नायबिजिरनाय खामानिखौहाय सोलिगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरांखौ मैया हरनि गेजेराव आफगानिस्तानाव हरखाबै बांग्रि मावनायनि जाहोनाव 920 सुबुंफोरनि गोथै सह मोननाय जादों आरो 600निबो बारा सुबुंफोरा गोब्राबथार जखम जादों। दा बिसोरखौ फाहामसालियाव दिसुमनानै फाहामथाय होगासिनो दङ। बे जाथायखौ तालिबान सोरखारा फोसावनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 6.1 रिक्टार स्केलावहाय फैदोंमोन बे बांग्रिया आरो गोबां गोथै सह मोनबावनो हागौ होननानै तालिबान सोरखारा फोसावनानै होनाय जादों। क'क्राझार सोहोराव मैया सोमोनांथाव जाथाय जादों। 6 लाख रां लुथिनानै लांदों। साननि समावनो ब्रुबमोहन बसुमतारीनिफ्राय लेबार पेमेन्ट होनो थाखाय 6 लाख रां बख'दोंमोन। एक्सिस बेंकनिफ्राय बख'नायनि उनाव गावनि गारियाव दोनदोंमोन। नाथाय सोमोनांथाव बाथ्रा, सानफ्रोमबो क'क्राझार सहरनि ट्रेफिक पुलिसफोरा खेबनै चेकिं खालामनाय जायो। साननि समावनो बे जाथाय जानाया जोबोद सोमोनांथाव फोनांदों गासै ओनसोलनि सुबुंफोरनि सिगाङाव। मोनसे खोनाफेरै खौरां जोङो मिथिनो मोननाय जादों। झारखन्डनि सासे सेंग्राया सानसेयावनो मोनसे मन्दपआवहाय हाबा खालामनानै लादों 2 हिनजावखौ। लाहारकान जिल्लानि बान्दा गामिनि सासे हौवाया हौवा गोदाना फोरमायनाय बायदिब्ला 2खौबो मोजां मोनो, गारनो हाया होननानै फोरमायदों। हौवा गोदाननि मुंखौ सन्दीप आर्यान होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हिनजाव 2नि मुंखौहाय कुसुम लाक्रा आरो सायती कुमारी होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत सरकारनि आयेना बेनि बेरेखा, नाथाय दिनै 2खौबो मोजां मोनफ्लेनायनि जाहोनाव गारनो हाया होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों।
मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय 20 जुनावहाय जुब जुब अखा हानाय समावनो चिरां जिल्लानि बासुगावआवहाय सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। बेखौनो लानानै आबसु, अल आसाम बेंगली स्टुडेन्ट फेडारेशन, अल बिटिआर बेंगली स्टुडेन्ट इउनियन, आक्रासु आरो आसुआ गासै मोनबा हानजाजों ज' जानानै दिनैहाय 2 घन्टानि धरना खालामनाय जादों। बिथांमोनहा बेबायदि खुद्रि सारनायजों दि सोमावसारदों, गोख्रैयैनो सोरखारा जिनाहारि खालामग्रा सुबुंखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। महाराष्ट्र उद्धव ठाकरेनि सोरखारा खैफोदाव दङ। गावनि सापर्टार एमएलएफ्रानो बिथांनि हेंथायै खुद्रि सारदों। दा बायनाया रोखा जाथ'वाखै आरो सन्देहआव बायगोना बांसिन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गासै 40 एमएलएफ्रा आसामाव दंफैयो। बिसोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लोगो हमगोन। दिनै मोनानि गेजेरावहाय एकनाथ शिंदेनि दैदेननायावहाय बे खुद्रि सारनाया जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिजेपि हान्जाया महाराष्ट्रआवहाय सरकार दानो नागिरनानै केसार सालायगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय। आसाम आरो पन्डिचेरीनि आन्डार 17 वुमेन फुटबल बादायलायनायावहाय आसाम आरो पन्डिचेरीनि गेजेराव बादायलायनायाव अनजलि ब्रह्मआ 4 गल जोसननो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 6.1आवहाय आसाम हादरा देरहासार जानो हादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा प्लेयार अफ मेच बान्थाखौ मोननाय जाबाय अनजलि ब्रह्मआ। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोनहा रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।